खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो मोनसे ओरैबायदि भिडिअ लाबोदों जाय भिडिअखौ नोंथांमोना हयथ' इन्स्टाग्रामाव गोबां नुदों खोब भाइरेल जाबाय दोङो सासे मानसिया 220 क्रर रां खरसा खालामनानै गावखौनो सैमा बानायदों होननानै बे भिडिअनि थ्रुयै मिथिनो मोनो नोंथांमोनाबो हयथ' नुदों बे भिडिअखौ नाथाय बेनि फेक्टआ मा बे मानसिया सोर अबेनि बे मानसिया सैमा जामारदोंना जामायाखै बे गासैखौबो बे भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोनखौ खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां एक्चुअली सासे जापाननि मानसि बिनि नामा टक' आरो बे टक'आ जापानाव थायो बिथाङा जापाननिनो जेपेट कम्पानि होननाय मोनसे कम्पानियाव एकदम सैमा रखम नुथारनाय मोनसे कस्टिउम बानायनो होयो आरो बे कस्टिउमनि दामा जाबाय टटेल 20 लाख जापानी येन माने जापाननि फैसायाव 20 येन जायो आरो जोंनि भारतनियाव 11 to 12 लाख रां गोलैगोन बे कस्टिउमाव आरो बे मानसिया गोदोनिफ्रायनो सैमा जानायनि मोनसे सिमां दंमोन बिहा नाथाय बियो गोबां रिसार्च खालामो गोबां सोङो डक्टरफोरनाव जे बेफोरबायदि सार्जारि खालामनानै मानसिया सैमा जानो हागोन नामा बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया आरो डक्टरा बुंदो जे बेयाव जिउनि बिराद गेदेर रिस्क जालांगोन थाङाबो जानो हानाय मानसिया थैलांनोबो हानाय बिनि थाखायनो बियो बे सैमा जानाय बाथ्राखौ नागारनानै बियो कस्टिउम मोनसे बानायो आरो बै कस्टिउमखौ ओरैबायदि बानायो जे मेकआप सेकआप लानानै एकदम सैमा रखम नुथारो नोंथांमोना सावगारिखौ नायनानै ला बिलकुल सैमा हमनोनो हाया जे बियो सासे मानसि होननानै आरो बे भिडिअ'आनो जिथु फट' बे फट'आ ओरैबायदि भाइरेल जादों जे सासे मानसिया 220 क्रर रां खरसा खालामनानै बेफोरबायदि सैमा मासे जादों होननानै नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि सोरबा जानो हागौ नामा नोंथांमोना फोथायो नामा बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।